लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। संग्रा गेसनि बेसेना 100 रां खमायबाय। बेसेन खमायनायनि उनाव मोनसे गिदिर फारिलाइ फोसावदों। आसाम सरकारा मोनसे गोदान फोसावथाय फोसावदों। संग्रा गेसनि बेसेना 100 रां खमायबाय। बबे जिल्लायाव संग्रा गेसनि बेसेना बेसेबां नोंथांमोननो फारि-फारि फोरमायगोन। बे थिरांथाखौ आसाम सरकारा आइजोफोर आरो नखरनि बिसिफोरखौ मान होनानै लानाय जादों। नंगौ, बेसेन खमायनायनि उनाव गोदान फारिलाइ फोसावदों। जिल्लाफोरनि बेसेना फारियै बाक्सा जिल्लायाव 851.50 रां, बरपेटायाव 845 रां, बिश्वनाथ जिल्लायाव 868.50 रां, बङाइगाव जिल्लायाव 837 रां, काछाराव 937.50 रां, सराइदेवआव 818.50 रां, चिराङाव 837 रां, दरंआव 860 रां, धेमाजियाव 868.50 रां, धुबुरी जिल्लायाव 853.50 रां, डिब्रुगड़आव 802 रां, डिमा हासावआव 961.50 रां, गलाघाटआव 819.50 रां, गुवाहाटीआव 852 रां, हाइलाकान्दियाव 946 रां, हजायाव 875 रां, जरहाटआव 818.50 रां, कामरुप मेट्र'नियाव 852 रां, कार्बि आंलंआव 825 रां, करिमगन्जआव 937.50 रां, क'क्राझाराव 837 रां, लखिमपुराव 868.50 रां, तिनिसुकियायाव 802 रां आरो उदालगुरियाव 868.50 रां, सोनाब कार्बि आलंआव 875 रां, तामुलपुराव 868.50 रां आरो बजालियाव 845 रां। नोंथांमोननो बबे जिल्लायाव संग्रा गेसनि बेसेना बेसेबां बेफोरखौ फारियै फोरमायबाय। बे थिरांथाखौ आसाम सरकारा आइजोफोर आरो नखरनि बिसिफोरखौ मान होनानै लानाय जादों। मोनसे फोसावथाय। बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।